कनसार्नआ जाहैबायबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बर' मिडियाम फरायसालिखौ जों जेरैखि जाया बे बरपेटायाव लाखिनांगोन रडआव आरो बे फरायसालिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जानाय हिसाबै बे फरायसालिखौ जोङो जोथोन लानानै लांनायासो जोंनि बयनिबो बिबान। बरपेटा रडनि इउएन एकाडेमि बर' बिजों फरायसालिखौ जेरैखि जाया बरपेटा रडआवनो फोथांनानै लाखिनो नांगोन मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी। बरपेटा रडनि इउएन एकाडेमि फरायसालियाव गेवलां सावराय जथुमा मेल लानाय जादों। सानै मानसिया माबा माबि आफादनि मानि मुं लानानै दिनै जेफोरबायदि बुंबाय थादों। गेवलां सावराय जथुम्मानि गुबै थांखियानो जादों बरपेटा रडनि इउएन एकाडेमि फरायसालिनि सायाव बर' संघनि माखासे दैदेनगिरिफोरा माखासे खोथा बुंनायनि सायाव गुवारै सावरायलायनाय लानाय जादों। बेबायदि गोथार फसंथान आरो जाय फसंथाना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव गायसंजानाय बेबायदि फसंथानाव जेंना नुजादों, बे जेंनाया जाथावि होननानै बुंनांगोन। जों बर' जाति हिसाबैनो आनलाखि होननानै बुंना लानांगोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी। जायखौ जों बड'फा बिमुं होबाय बिथांनिनो मुङाव गायसंजानाय फरायसालि, बेखौ लानानै गोरोन्थि बुजिलायनाया जाथावि जोंनि थाखाय। बे फरायसालिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव गायसंजानाय हिसाबै बे फरायसालिखौ जों जोथोन लानानै लांनायासो बयनिबो बिबान। बे गेवलां सावराय जथुम्मा मेलाव बाहागो लाबावदोंमोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि नन्देस्वर बर', बरपेटा जिल्ला एबसुनि आफादगिरि रतन दैमारि। लोगोसे बे गेवलां सावराय जथुम्मा मेलाव फोरोंगिरि, दिथागिरि, समाज सिबियारि, ओनसोलनि मेलेमजिबि गोरों गोरा सुबुंफोरा बाहागो लादों। रड इउएन एकाडेमिया मोनसे गेवलां सावरायनाय जथुम लानाय जादोंमोन दिनै। दा बे जथुमाव गिबि बाथ्रायाथ' बे फरायसालियाव एसे जेंना सोरजिबाय थादों। बे जेंना सोरजिनायखौ लानानै सावरायनाय जादों। दा बेयाव आं बुंनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि महरै बेबायदि मोनसे गोथार फसंथान आरो जाय फसंथाना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव गायसनजानाय बेबायदि फसंथानाव बेबायदि जि जेंना जादों बे जेंनाया जोबोद आनफर्चुनेट होननानै बुंनांगोन। जोङो जाथि हिसाबैनो आनलाखि होननानै बुंनांगोन। जायखौ जों बड'फा बिमुं होबाय बिथांनिनो जि मुङाव गायसनजानाय फरायसालि, बेखौ लानानै जि कन्ट्रभारसि बे प्रब्लेम जादों बे आनफर्चुनेट जोंनि थाखाय। दा बेयाव आङो खावलायनो लुबैदों जोङो बे बरपेटा रड बायदियाव गंसे बर' मिडियाम फरायसालि मोननो हादों आरो बे फरायसालिनिफ्रायनो जोङो बिबुंसार बायदि जाय बिबुंसारा आसामाव दिनैसिमहालागै बर' मिडियामनिफ्राय स्टेन्ड खालामनो हानाय सासेल' फरायसा, बेबायदि फरायसा जों बे फरायसालिनिफ्राय मोननो हाबाय। दा बेबायदि फरायसालि दङ बेयाव। दा जों बे फरायसालिखौ बयबो जोथोन लानानैसो लांनांगौ दङ बेयाव। बे फरायसालिखौ बोरैहाय डेभेलप खालामनो हायो, बोरैहाय जोङो आसामाव बा बुहुम दरबाराव बे फरायसालिखौ मोजां फरायसालि महरै गायसनहैनो हायो बा जाफुंसार महर हैनो हायो, बेनि थाखायसो खामानि मावनांगौ दङ। नाथाय आनफर्चुनेटलि जि जाथाय जालायलायबाय थादों बेयो जोबोद दुखुनांथाव। आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुखु मोननायखौ फोरमायो। माखासे बर' संघनि बरपेटा रडनि माखासे दैदेनगिरिफोरा माखासे इउएन एकाडेमिनि सायाव माखासे खोथा बुंनायखौ जों नुनो मोनगासिनो दं खौरां मेलनि गेजेरजों। बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन? आं बेखौनो बुंनो नाजादोंमोन। दा बेयाव बर' संघ होनो ना ट्राइबेल संघ मा दङ, जियानो जाया मानो आं जेबो बिथांमोनखौ सोंखारिनो लुबैयाखै बा बिथांमोनखौ गाज्रि माबा मोनसे बाथ्राबो बुंनो लुबैयाखै। दा बाथ्राया जाहैबाय जोङो बर' मिडियाम फरायसालि बरपेटा रडआव जेरैखि जाया नांगौ आरो नैबे ओनसोलाव नैबे हायाव बिथांमोना दायो दङ। जाय हाखौ ओरैनो मिथिनायाव गोबाङा गोबां बुंलायलायबाय थादोंबाबो सार्कोल अफिसारा बुंनाय बायदिबा बे हाया सरकारनि आखायावनो दं बेबायदि बिथांमोना बुंनो नागिरो। नाथाय जोंनि माखासे सुबुंफोरा बुंनो नागिरो बिथांमोना बे हानि एलटमेन्ट मोनबाय। दा बेयाव आं बे कन्ट्रभारसियाव हाबनोबो लुबैयाखै। नाथाय आंनि कनसार्नआ जाहैबायबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बर' मिडियाम फरायसालिखौ जों जेरैखि जाया बे बरपेटायाव लाखिनांगोन रडआव आरो बे फरायसालिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जानाय हिसाबै बे फरायसालिखौ जोङो जोथोन लानानै लांनायासो जोंनि बयनिबो बिबान। जों माखासे बिथिङाव बेथ' जोबोद मा बुंनांगोन, जोङो दुखुनांथाव बाथ्रायानो बुंनांगोन। बबेबा फरायसालियाव सोर बिमा बिफाया बबेयाव फोरोङो, दा बेखौ लानानै सोरबाया बारा खर' सालायनांगौ दं बिदि होननानैबो सानाखै आङो। बा बेखौ लानानै इसिबां बेबायदि एब्राबलि नाजानांगौ दं होननानैबो आङो साना। नाथाय दा बिथांमोना जि खामानिखौ मावबाय थादों, बिथांमोननि बाथ्राया जाहैबाय बे फरायसालिनि जि हा दङ बे हाखौ लानानै प्रब्लेम। दा फरायसालिनि हानि प्रब्लेमखाय बिथांमोना बे फरायसालिनि प्रब्लेम जानानै थाफैबाय। दा हयथ' बिनि थाखाय बिथांमोना बे खामानिखौ मावदों। दा बेयाव आङो बिथांमोनखौबो खावलायगोन बा फरायसालिनि जि सामलाय आफाद दङ बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे बे जि जेंना जालायबाय थादों बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों थाबैनो जाहाथे सुस्रांनानै लायो। नङाब्ला बे हाया जुदि सरकारनावनो दंमारोब्ला
गाबोन समनिया जुदि जोङो दावराव जालायलायबाय थायोब्ला गावजों गावनि गेजेराव बे हाया सरखारनाव थांनायनिबो बारा गिदिर बाथ्रा नङा।